Hello logofer, good morning to you all logofer. नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैबावलायबाय आरोना। थ' बे भिडिअआनो जादों लोगोफोर नोंथांमोनाथ' थांनायलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय माने गोमोथाव मोनसे गोमोथाव आरोना दिनैनि भिडिअ माने गोमोथाव मोनसे बिटिआरनि गोमोथाव माने जारिमिन आरोना बियो जारिमिनथ' नङा माने जाथाय आरोना। थ' लोगोफोर नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय माने नोंथांमोना थांनायलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय नंगौना नङा लोगोफोर। तो दिनै रायलायगोन जाहैबाय बेखौनो माने मुसलपुराव बाक्सा मुसलपुर डिस्ट्रिक्टआव मा जादों लोगोफोर नोंथांमोना एसेबाबो माने बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर थांनायलाव नायनानै। थ' लोगोफोर बिथांमोना रिले होगासिनो दायो रिले होगासिनो आरोना माबानि थाखाय बे जे BPF पार्टिनिखौ माने सापर्ट खालामनो मोना होननानै माने रिले खालामगासिनो आरोना गावसोरनि बे हल मुसलपुराव आरोना। थ' लोगोफोर दिनै गोमोथाव जादोंना बियो माने बिथां राकेश बर'आदि बुंदोंमोन बै समाव बियो गावनि साख्रिखौनो गारगोन बेफोरबायदि बुंदोंमोन ना बियो आरो रिजाइन खालामगोन होनना बुंदों। थ' लोगोफोर नायदो बिथाङा माने देरहासार जाबाय दिनै बिथां हाग्रामाखौ दावदै गला जानो थांगोन होनना बुंदोंमोन मुसलपुराव बिथाङा दावदै गलाखौ माने जानानै थांफिननांबाय होननानै बुंदों आरोना। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो माने नोंथांमोननो माने जास्ट खोन्थाहरबाय आरोना आं बेफोरबायदि जाथायफोरखौ। थ' नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर जेनेबा नोंनि लोगोफोराबो नुहैनाय बायदि आरोना। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो माने आं बे दसे समखौ भिडिअ खालामनोसै होननानै माने बिनि बिसय बानायनाय जादों आरोना। थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै दाबाव लोगोफोर दायो आं खामानिबो दङ एसे गय गायनो नागिरदों आङो बेनो आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जोंनि बर' बेफोरबायदि माने दावराव दावसियाथ' जोबखाला नंगौना नङा मा होनबावनो ना BPFनि मानसिया UPPLखौ माबायो जावसिलाबायो UPPLनि मानसिया BPFखौ जावसियो बा बनसुखौ जावसियो बेफोरबायदि आरोना। थिग बेबायदिनो पार्टि मोनथामा दायो माने जालायगासिनो आरो दाङाबाजि जालायगासिनो फुरा बुलाय सुलाय गावजों गाव हाद्रे साफलायनाय जालायगासिनो आरोना नङा नङा लोगोफोर। थ' नोंथांमोनाबो एसेबाबो माने मिथिखायो आरोना। थ' लोगोफोर बेनो माने जोंनि बर' हारिनि जानांगौखा नंगौना नङा जोंनि बर' हारिया खौसेखौनो जानो रोङाबा खौसे जायोबाथ' बड'लेण्डआ गाबोननो मोनगोन नंगौना नङा। बेफोरबायदि पार्टि मोनथाम मोनब्रै जास्लायस्लाय मोनसे जायोबा जोंनि बर'आ गाबोननो बड'लेण्ड मोनगोन नंगौना नङा। थ' लोगोफोर बेनो आरोना जोंनि बर'आ माने जाम्बा जाम्बिया बांसिन ओंखायनो बेफोरबायदि आरोना दासिमबो मालायजों थगायजायो आरोना। थ' लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानदोंमोन दिनैनि भिडिअआव माने नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामदो लोगोफोर। बाय बाय लोगोफोर।